हारिनि सार्थनि थाखाय जोंनो एकर्ड सागानगिरिनि सरकार नांबावगौ। हारिनि सार्थनि थाखाय रायजो राजाफोरनि सार्थनि थाखाय 2005 मायथाइयाव हाग्रामाखौ आरो 2020 मायथाइयाव प्रमद बर'खौ मदद होदोंमोन। किन्तु जोङो रायजो राजानि सार्थनि थाखाय जातीय सार्थनि थाखाय आरो जातीय एजेन्डाखौ लांनांगौनि थाखाय पलिटिकल पेट्रनाइज नांगौनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय 2005 आव हाग्रामाखौ मदद होदों, 2020 आव प्रमद बर'खौ मदद होदों। एबाराव जोङो बिदों जे आरोबाव एनादार टार्मनि थाखाय माने एकर्ड सिगनेटरिनि जोङो सरकार नांबावगौ। हाग्रामा महिलारिनि बुंनाय बाथ्राया मखास्थ' स्लगान। दावराव देख्रेब बिथांमोना हानजानि सार्थल' बाथ्रा बुङो। बेफोर गोख्रों रावानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि। आरो जायफोरा दिनै दावराव अमरमोन बिथांमोना बुंदों आं नाम लानो साना, बिथांमोनाबो सासे संग्रामि दैदेनगिरिमोन मोनसे समाव। किन्तु दिनै हानजायाव दङ, हानजानि थाखाय खोथा बुङो, हानजानि सार्थआवल' बिसोरो वकालति खालायो, हानजानि सार्थआव सोरनिबा डिक्टेसननि थाखाय खोथा बुङो। बिथांमोनानो जोंखौ फोरोंलांदों जे इलेक्सनाव बाहागो लानांगौ जातीय एजेन्डा जातीय सार्थनि थाखाय। आरो हाग्रामा महिलारिनि जे खोथायाव बाथ्रायाव जेफोर दङ मोनसे मुखास्थ' स्लगान, बिनि बादै बे जेबो नङा। आरो बे स्लगानखौ गोदानै बे बुंनाय बाथ्रा नङा, बे थांनाय 15-20 बोसोराव बेखौनो बुंगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु होना बाथ्रा बुंनायखौ लानानै खौरांगिरिनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। एबाराव जोङो बिदों जे आरोबाव एनादार टार्मनि थाखाय माने एकर्ड सिगनेटरिनि जोङो सरकार नांबावगौ। सोरबाया बुंगोन जोंखौ इउपिपिएलआनो एबसुआनो इउपिपिएल, बियो मोनसे जास्ट प्रपागान्डा, बेयो मोनसे भुवा प्रचार अपप्रचार। एबसुआ इन्डिपेन्डेन्ट बिसायख'थियाव मालाबा बाहागो लाबोदों, एबसुआ मालाबा जोङो पार्टी दादों, मालाबा सरकार दानो समर्थन होदों। एकमात्र सार्थआ जाबाय जातिनि सार्थ, जातीय सत्ता आरो जातीयताबाद आरो माने इसु आरो एजेन्डानि खाथिराव। बिथां दिपेन बर'आ बुंथिदों दि एबसुआ रायजो राजानि सार्थनि थाखाय आरो जातिनि एजेन्डाखौ लांनांगौनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय 2005 मायथाइयाव हाग्रामा महिलारिखौ मदद होदों आरो 2020 मायथाइयाव प्रमद बर'खौ मदद होदोंमोन। आरो बे बाराव हारिनि सार्थनि थाखाय जोंनो एकर्ड सागानगिरिनि सरकार नांबावगौ होनना रोखा बाथ्रा फोरमायथिदों बिथां दिपेन बर'आ। आरोबाव बिथां दिपेन बर'आ बुंथिबावदों दि दावराव देख्रेब अमर बिथांमोनाबो सानसे समाव मोनसे संग्रामनि दैदेनगिरिमोन, नाथाय दिनै बिथांमोना हानजायाव दं। बिथांमोना हानजानि सार्थआव खोथा बुङो, बिथांमोनानो जोंखौ जातिनि सार्थनि थाखाय बिसायख'थियाव बाहागो लानांगौ होनना फोरोंलांदों आरो बिथांमोनानो एबसुआव खामानि मावनानै बिथांमोनानो बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन। बिनिखायनो बिथांमोना जोंखौ आसि थुनानै बाथ्रा बुंला जानाय नङा होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। बिनि अनगायैबो हाग्रामा महिलारिनि बुंनाय बाथ्राया मखास्थ' स्लगान। बे स्लगाना गोदान बाथ्रा नङा, बिथाङा बे बाथ्राखौ 17 बोसोरनिफ्रायनो बुंबोगासिनो दं होनना रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। दानिया फैदों बिथां दिपेन बर'नि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। मोनसे आबुं आलादा राजखान्थि हान्जा, जाय समाव बिपिपिएफ दादोंमोन एबसुआ रल लादों, जाय समाव इउपिपिएल दादोंमोन एबसुआ रल लादों, बिपिपिएफनिफ्राय बिपिएफ जादों, जाय समाव बड'लेण्ड पिपल्स पार्टी बिएससिनि समाव बिपिपि दादोंमोन, बिनि उनाव प्रग्रेसिभ गावस्रादों। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोरोबथानि उनाव बे काउन्सिलखौ जे आत्मनियन्त्रणनि जे 6 सिडुलखौ गभर्नेन्सखौ सालायनो थाखाय पार्टी नांगौ। पार्टी सिस्टेमनि गेजेरजों सरकार बानायो, इलेक्सन जायो, इलेक्सननि उनाव सरकार दायो। दा एबसुआ जिहेतु नन पलिटिकल अर्गेनाइजेसन, जातीय छात्र संगठन, जों जिहेतु सरकारबो नङा, जों जिहेतु पार्टीबो नङा, किन्तु जोङो रायजो राजानि सार्थनि थाखाय, जातीय सार्थनि थाखाय आरो जातीय एजेन्डाखौ लांनांगौनि थाखाय पलिटिकल पेट्रनाइज नांगौनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय 2005 आव हाग्रामाखौ मदद होदों, 2020 आव प्रमद बर'खौ मदद होदों। एबाराव जोङो बिदों जे आरोबाव एनादार टार्मनि थाखाय माने एकर्ड सिगनेटरिनि जोङो सरकार नांबावगौ। सोरबाया बुंगोन जोंखौ इउपिपिएलआनो एबसुआनो इउपिपिएल, बियो मोनसे जास्ट प्रपागान्डा, बेयो मोनसे भुवा प्रचार अपप्रचार। एबसुआ इन्डिपेन्डेन्ट बिसायख'थियाव मालाबा बाहागो लाबोदों, एबसुआ मालाबा जोङो पार्टी दादों, मालाबा सरकार दानो समर्थन होदों। एकमात्र सार्थआ जाबाय जातिनि सार्थ, जातीय सत्ता आरो जातीयताबाद आरो माने इसु आरो एजेन्डानि खाथिराव। आरो जायफोरा दिनै दावराव अमरमोन बिथांमोना बुंदों आं नाम लानो साना, बिथांमोनाबो सासे संग्रामि दैदेनगिरिमोन मोनसे समाव। किन्तु दिनै हानजायाव दङ,
हानजानि थाखाय खोथा बुङो हानजानि सार्थआवल' बिसोरो उकालति खालायो हानजानि सार्थआव सोरनिबा डिक्टेसननि थाखाय खोथा बुङो बिथांमोनानो जोंखौ फोरोंलांदों जे इलेक्सनाव बाहागो लानांगौ जातीय एजेन्डा जातीय सार्थनि थाखाय आरो पार्टि दानाय इलेक्सनाव बाहागो लानायखौ बड'फानि आन्दलन बिनि उननि आन्दलनाव सोरबा अमर सिं आरो दावराव देख्रेब मोनानो एबसुआव थानानै बै समाव खामानि मावदोंमोन आरो खामानि मावनानै इलेक्सनाव बिसोरनो बाहागो लादोंमोन दिनै जोंखौ बिथांमोना आसि थुबा जानाय नङा जोंथ' बिथांमोननि इयुन जेनेरेसन खिन्थु बिथांमोना जोंनि पायनियारफ्रा जि रलखौ लादों दिनै जोंखौ जुदि आसि देखायोबा जातीय एजेन्डा जातीय इस्युखौ सोर फुलफिल खालामगोन बे खोथाखौ बिसोर सानाबासिनो गावसोरनि इन्टारेस्ट गावसोरनि सार्थ आरो सेल्फ इन्टारेस्टखौ लानानै जायफ्रा खामानि मावदों बिथांमोना बे खोथाफोरखौ बुङो आरो हाग्रामा महिलारनि जि खोथायाव बाथ्रायाव जिफोर दङ बे मोनसे मुखास्थ' स्ल'गान बिनि बादै बे जेबो नङा आरो बे स्ल'गानखौ गोदानै बे बुंनाय बाथ्रा नङा बे थांनाय 15-20 बोसोराव बेखौनो बुंगासिनो दङ बेखौ लानानै जोंहा गोसोआव गाज्रिबो मोननाय गैया बुंनांगौबो गैया आं नोंथांमोना सोंनायखाय बेखिनिखौ